खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि सालबारियाव साबा साइकेल सिखाव हमदों। एसएसबीआ आजादी का अमृत महोत्सवनि जोहै हर घर तिरंगा हाबाफारि खुंदों। सतीश बसुमतारी बर' गोजौ फरायसालिखौ गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोजौबाय। कलगासियायाव पिस्तलजों लोगोसे सानै हमजादों। भारतनि 77थि उदांस्रि साननि आजादी का अमृत महोत्सव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सालबारि पुलिसा गोख्रों नायबिजिरनायाव साबा साइकेल सिखावखौ हमनो हादों। आथिखालाव सानफा एफा बर' लाइमोनफोरा गाज्रि हाबा मावनायाव गोजोमनानै बांसिन थानायखौ नुनो मोनदों। फिन आरोबाव सालबारियाव साइकेल सिखाव हमनायनि जाथाय। बिसोर साइकेल सिखावफोरा बाक्सानि बरमाज्रानि 20 बोसोर बैसोनि उमेश बसुमतारी, खुङालागानि 23 बोसोर बैसोनि अमलेन बसुमतारी, सरनियानि 15 बोसोर बैसोनि सचिन दैमारि, फाख्रिगुरिनि 15 बोसोर बैसोनि दैयासा बर' आरो सालबारिनि 20 बोसोर बैसोनि प्रमद दैमारि। सालबारि पुलिसनि आखायाव हमजानाय साइकेल सिखावफोरा बाक्सानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां साइकेल खावबोदोंमोन होननानै फोरमायदों। बे समाव साइकेल सिखावफोरखौ जेलसिम दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि काहिथमा फोथार BOPआव थानाय 54थि BNSSBनि ए कम्पानिया आजादी का अमृत महोत्सवनि जोहै हर घर तिरंगा एबा नखरफ्रोमबो मोनथाम गाबनि फिरफिला हाबाफारिजों भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव साइकेल रैली खालामनानै रायजो राजाखौ फोजाखांनो हाबाफारि खुंदों। काहिथमा फोथार BOPनिफ्राय अक्सिगुरि चकसिम बे साइकेल रैलीखौ खालामनाय जादों। 54थि BNSSBनि ए कम्पानिनि कम्पानि कमान्डार इनचार्ज जयन्त सरकारनि दैदेननायाव भारतनि 77थि उदांस्रि सानाव जाहाथे बयबो नोगोरारिफ्रा गावबा गावनि नखराव तिरंगा एबा माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो बेनि सांग्रांथि लाबोनो थाखाय बे साइकेल रैली हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरियाव थानाय सतीश बसुमतारी बर' गोजौ फरायसालिखौ आथिखालाव आसाम सोरखारनि बिथोन बायदियै 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनिफ्राय सतीश बसुमतारी बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि मुंजों दावगालांनो गनायथि मोनबाय। बे गनायथिखौ लानानै 2023 मायथाइनि 14 आगस्ट खालाराव सानसेनि हाबाफारि लानानै थाखो बेखेवनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफायो बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि मासिगिरि आरो सोलोंथाइ मन्थ्रि अनिल बसुमतारीया। बे हाबाफारियावनो जुनिया आलासि महरै बाहागो लायो सतीश बर' गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म आरो माननि आलासि महरै बाहागो लाफैयो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी, धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर', धेमाजि जिल्लानि दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारि, MSCनि EM मलेन्द्र नार्जारि, SB बड' गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि तरेन्द्र बसुमतारी आरो SB बड' फरायसालिनि लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'आ। आरो बे हाबाफारियावनो गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। बरपेटा जिल्लानि कलगासियायाव पुलिस आरो रैखाथि हान्जाया सिग्रोमनानै सानै हाथियार स्मागलारखौ हमनो हादों। बिसोर सानैनिफ्राय पुलिसा गंसे 7.62 mm पिस्तलजों लोगोसे मेगजिनबो मोननो हादों। हमजानाय सानै स्मागलारनि मुंखौ फारियै आब्दुल रशीद 40 बोसोर आरो पन्डित आली 30 बोसोर होनानै सिनायथि होदों। बिसोरनि हेंथायै कलगासिया थानानि पुलिसा FIR होनानै केसखौ रेजिस्टार खालामबाय आरो इन्टारोगेसननि उनाव बरपेटा जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। हादरनि 77थि उदांस्रि साननि फालिनायजों जागायजेनो आजादी का अमृत महोत्सव।
बेखौ मावफुंनो थाखाय देग्लाय बोसोर 2023 आव भारत बर्षआव मेरी मेट्टी मेरा देश अभियान खुंनो लादों। गेदेमाफोरनो गावनि गोसोजों गोसोनि बाथ्रायाव गाहाय मन्थ्रिया बे अभियाननि सोमोन्दै रायज्लायो आरो बुङो मिट्टी को नमन वीरफोरनि देहा मोदोम मेरी मेट्टी मेरा देश अभियाननि स्लगान। बे हाबाफारिया 9 आगस्तनिफ्राय 30 आगस्त 2023 सिम सोलिगोन। बे अभियाननि गिबि थांखिया साहसी मुंख्लंफोर उदांस्रि दावहारु आरो साहसगोरा आइजोफोरखौ मान आरो खुलुमनाय बावनो जायफ्रा गासै भारतीय उदांस्रि सोमावसारनायाव बावसोमदोंमोन। बेबायदिनो फारियै 13 आरो 14 आगस्टआव CRPF हानजा गायसनथायफोराव वीर आइजोनि मान बावनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। 152 बेटालियन CRPFआ गावसोरनि गाहाय मावख'आव वीर आइजोनि मान होनो थाखाय खुकुरमारि चिराङाव बे हाबाफारिखौ 14 आगस्त 2023 अक्ट'आव खुंफुंनाय जादों। जेराव मुंख्लं सान्थ्रि आर बरुवानि बिमा बालाति बरुवा, मुंख्लं सान्थ्रि PN मार्कनि बिसि शकुन्तला मार्क, मुंख्लं हावलदार सदन बसुमतारीनि बिसि बमलि बसुमतारीखौ मान बावनाय जायो आरो बिसोरखौ बेटालियन सिथ्लायाव बिफां गायहोनाय जादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।